जोंनि बिटिसिआव गासै 15टा एसेम्बलि सिट दङ 15टायावबो जोङो 15टा देरहासार खालामनानै जोङो बिटिसि जौगानायनि थाखाय साब्रै साबा माने स्टेटनिफ्राय जोङो माने मिनिस्टार माने बिनानै लाबोगोन आरो जोंनि बिटिसि ओनसोलखौ जों माने डाबल माने डेभलपमेन्ट खालामनायनि जोंनि थांखि दङ आरो जेसेबांखिनि जोंहा एसेम्बलि सिट दङ गासिखौबो एमएलए देरहासार खालामनानै जोङो बिटिसि जौगानायनि थाखाय खामानि मावनो जोङो बे दिसपुर सल' जात्रा हाबाफारिखौ लादों जायफ्रा देरहानानै थांगोन बिथांमोना बिटिसि जौगानायनि खामानि मावनांगौ आरो बिपिएफ हानजाया हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव थांनाय इलेक्शननि सिगां जिखिनि माने खोथा होदोंमोन जे मोनबा गेरेन्टिनि खोथा जेरै इयुथफोरनो 2 लाख होनाय अलरेडि जोङो 5,000 जन इयुथनो होबाय हा पाट्टा राननाय गरिबफोरनो टटेल माने 50,000 माने आइबिएस जोङो होबाय हेन्डिकेप पार्सनफोरनो होबाय जोङो आरो सेल्फ हेल्प ग्रुपनो टटेल माने 33,000 एन्टायार बिटिसिआव जोङो बेखौ अलरेडि होबाय जेरै खोथा होनाय बेबायदि माने बिपिएफ सरकारा खामानि मावगासिनो दङ।